आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दालाल राज फोजोबनायनि जि हुमखि होदोंमोन आरो बे हुमखियानो दिनै सोलिगासिनो दङ। दा नैबे हरिसिंगा रेभिनिउ सार्कोलनि सिङावबो मैया सासे दालाल बिथांखौ हमनानै दायो नैबे टंला थाना बेहाय जोबथेसालियाव दोनथ'दों आरो बिथांनिफ्राय माखासे सुलुंखौ लानो थाखाय नाजागोन। आरो बे नुबाय जोङो जे दाखालबावै फोसावदोंमोन जे आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन जे हानि जि दालाल राजफोर जायफोर दङ दालाल दङ बे दालालगिरिफोरखौ थाबैनो उৎखात एबा फोजोबस्रांनाय जागोन होननानै फोसावदोंमोन आरो बेनि लेखायैनो दिनै नैबे हरिसिंगा सार्कोलनि सिङाव सासे दालालगिरिखौ बिथांखौ हमदों आरो दा बावैसो जोङो मिथिबावदों जे कालाइगाव थानानि सिङावबो सासे दालाल राजखौ दालालगिरिखौबो हमनाय नुनो मोननाय जादों। মই দালাল নহয় মই পিটিশন ৰাইটাৰ। নামটো কি আপোনাৰ? মই পিটিশন ৰাইটাৰ হয়। আপুনি কিমান বছৰৰ পৰা কৰি আছে? মই পিটিশন ৰাইটাৰ হয়। কিমান বছৰৰ পৰা কৰি আছে? মই পিটিশন ৰাইটাৰ কৰি আছো। মই 10 বছৰৰ পৰা